गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनैनि फुंबिलिनि गोदान रादाबाव फिन खनसेबाव बरायग्रोना लाग्रोबाय। दिनै 28 जुलाइ दिनैनि सुंद' खौराङाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायग्रोना लाग्रोबाय। गिबि खौरां दङ। दिनैनि गिबि खौराङानो जादों मैया गुवाहाटीनि काहिलिपारायाव सासे बोराय बैसोनि सुबुङा सासे उन्दै बोसोरनि 10 बोसोरनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों। बिथाङा जिनाहारि खालामखांनायनि उनाव पुलिसजों हमजाबाय होनना मिथिनाय जादों। बिथाङा पस्क' केसआव खाजाबाय होननानै फोरमायनाय जादों। नैथि खौराङानो जादों दासान्दि इन्डिया हादोराव गोबां लाइमोन सेंग्राफोरनि देहायाव केन्सार बेमार जायो होनना मिथिनाय मोन्दों। बे केन्सार बेमारा खर' आरो गोदोनायाव जायो होनना बुंदों। थामथि खौराङानो जादों मैया नगाव जिल्लानि तिङि टाउनाव रां लुथिग्रा बा जिनाहारि खालामग्रा स्प्रे मुंनि गेंनि सिखावफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होनना मिथिनाय जादों। बिसोरो मोखाङाव स्प्रे सारनानै सुबुंफोरनि न'आव हाबनानै सिखाव खावो होननानै फोरमायनाय जादों नगावनि पुलिसफोरा। आरो बिसोरो मोखाङाव स्प्रे सारनानै सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामो होननानै मिथिनाय जादों। बिसोर साब्रैखौ पुलिसआ खाबाय होननानै मिथिदों।